खासेव अन्थाइ आरो खाला गुन्द्रानि दै मुलि लोंना गोबां सुबुंनि बेमार आजार हामदों। आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै। हायामोन जेरैनो माने नायो बिथिं सिदा देहाया ओमफ्राय ओरै नायख्लांबा ओरै मोदोमा गिदिंफानांगौ जायोमोन आरो दा इसोरनि बे आइ गंगानि अननायाव दा बे गथ'आ माने ओरै माने क्लियार मोनदों आरो नायनो हानाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर नान्दरबारि गामियाव खासे अन्थाइनि दै आरो खाला गुन्द्रा मुलि दै लोंना गोबां रायजो राजाफ्रा बेमार आजार हामदों होनना जोंनि खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायदों। आरो गोबां रायजो राजाया गावनि सिनायथिजों लोगोसे गावनि बेमार आजारा हामनायनि थाखाय गोबां फोथायनाय आरो गोजोननाय फोरमायनायखौ जों नुनो मोननाय जादों। दासान्दि गोबां रायजो राजाफ्रा बे अन्थाइनि दै आरो खाला गुन्द्रा मुलिखौ लांनो फैनायखौ जों नुनो मोननाय जादों। बर' बाजार खराइबारि गामिनि ओमफ्राय दा आंहा फिसाला सासे बिदिनो रोदा खिर बख्रबला बख्रबलि जाग्रा सासे दङ। बेनि थाखाय आं दाख्लै मुलि लांफैदोंमोन। ओमफ्राय बे गथ'आ एसे आङो बे मुलिखौ माने नांगौ बायदि बे बुंनाय माने खिन्थानाय बोसोन बायदि आं फालिजोबनो हायाखिसै। माने मुलिया एसे जोंहा परियाला गोबांद्रायखाय रानलाना जानायाव माने बिथिं बाहागोआ नेक्स्ट बारनि माने खनसे जाबावनांगौआ माने गैयासै। एसे खमद्राय मोनलांबाय आंबो मिथिया एसे बिना लांद्रायबाबा हयथ' जागौमोन नामा माने कर्सआनो कमप्लिट जायाखिसै। बेखायनो आं एसे दाउट थाबाय आंनि गोसोआव एसे लायबावनि आं खनसेयाव एसे बारा बिनानै माब्ला होननानै गथ'खौ खनसे नायबावथानि माबोरै जायो होननानै। बेनिफ्राय बे मुलिखौ आं आरो बिदा सासे दंलाय जोंहा देरसिन आंनि फिसाला बे गथ'आ माने ओरै खायलें खुइलें नायख्लेंनो हायामोन। जेरैनो माने नायो बिथिं सिदा देहाया ओमफ्राय ओरै नायख्लांबा ओरै मोदोमा गिदिंफानांगौ जायोमोन आरो दा इसोरनि बे आइ गंगानि अननायाव दा बे गथ'आ माने ओरै माने क्लियार मोनदों आरो नायनो हानाय जादों। दा जथेस्थ' मोजां नांदों। दा बे गथ'आनो आंखौ थिनहरबावदों थां इसोरनि दैखौ खनसे लायबाव आं एसे लोंबावनि बेबायदि मोनसे आसायै आंखौ थिनहरदों। आरो आंबो बेखौनो गोसो लानानै एसे गोथार गोसोजों आं बेयाव एसे आर'ज खालामनानै मुलिखौबो एसे लाबाय। दा इसोरा अनथों बेखौनो आं कामना खालामो आरो आङो दा नैबे खननै जाबाय ओमफ्राय खनसे फैबावगोन होननानै आसा दं आरो न'निफ्राय बिथिं फैनायाथ' खस्थ' दङ। बेथिं गामिनिफ्राय गामि रौतासिम गंसे गारि सोलायनांगौ। रौतानिफ्राय बिथिं माबासिम रङियासिम गंसे गारि सोलायनांगौ। बेनिफ्राय रङियानिफ्राय आरो बिथिं माबासे निउ बङाइगावसिम गंसे गारि बेनिफ्राय निउ बङाइनिफ्राय आरो बेसिम गंसे गारि माने बहुद खस्थ' दुखुनि गेजेराव फैनानैबाबो बे जायगाखौ सफैनो हादों आरो औ जोंनि जायगानिफ्राय आंजों लोगोसे सानै दङ आंनि आदा आरो बाजै बिसोर बेलेग न'खरनि बे गामिनिनो आरो जों साथाम जों बे बर' बाजार खराइबारिनिफ्राय सफैनो हादों जों साथामा। ओमफ्राय बिसोर फार्स्ट आं दिनै खननै जाबाय फैनाया। औ साथामबो लाबाय। दा बिसाबो इसोरा मा खालामो दा उनाव रिजाल्टखौ मोनगोन। जुदि दा मुलिखौ लांनो नागिरदोंथ' तेजपुर माबा टाइम्सआव माबा नायजाहैनायाव बेयाव हमजादों बेमारा। ओरैनोबाथ' आं सेंग्रा समाव बहुद खामानि मावोमोन। आं मुम्बाइबो थांदों ओरै तामिलनाडुबो थांदों आन्ध्रायावबो फख्रियाव ना आदार होदों। ओमफ्राय सेकेन्ड लकडाउन जानायाव बेमारा बिराद गोसा जादों आरो गोसा जानायाव माने थैनो लागामोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय जेन थेन खाथि खालानि फार्मासिजों ओमफ्राय मेडिकेलाव थांनानै एसे बासिबाय। बासिनानै ओमफ्राय बेथ' मावबाय थायो सौबाय थायो। ओमफ्राय मानसिफ्रा खाथिनिफ्रा होनदों एसे खम खरस जायो शिलंआव थां बेयाव माबा इन्दिरा गान्धी नेसनेल मेडिकेल दङ निग्रिमस शिलंआव। ओमफ्राय बेयाव थांबाय। बेयाव थांनानै नायजोब्बाय गासैबो नायजोबनानै ओमफ्राय नोंना गब्लङा गेदेर 2 लाख थांगोन नोंना होननानै होनदों। ओमफ्राय आयुष्मान कार्ड दंना गैया होननानै होनदों। ओमफ्राय आंथ' आयुष्मान कार्ड गैया सार अटल इमृत दंमोन। अटल इमृतआ बेयाव सोलिया बेयो आसामावसो सोलियो होननानै बुंबाय। ओमफ्राय बिदिनो न'खरनि बाय बाहागिखौ लिंहरबाय ब्लाड डनेसन होनो। ब्लाड होनो थाखाय डाक्टरा बुंबाय। ओमफ्राय फैसायाबो एसेबां नांगोन होननानै होनबाय। ओमफ्राय दा जोंहा फैसाबो होनो हायासै 2 लाख फैसा ब्लाड डनेटबो होग्राफ्रा बाहागिफ्रा थगायजोब्बाय। ओमफ्राय जोंहा आफाजों आंजों
गाबलाबायबाय मेडिकेलाव मा खालामनो ओमफ्राय डाक्टारजों रायलायबाय सार जोंहा दा आयुष्मान कार्डबो गैया फैसाबो गैया मा खालामनो होननानै ओमफ्राय न'आव थांनोसै नों थांनो हागोन जेबो प्रब्लेम गैया उनाव फैबा नोंखौनो गिबियावनो खामानिखौ जों अपारेसनखौ मावगोन ओमफ्राय आयुष्मान कार्डखौ आं एसे खरस खालामनानै बानायबाय इमारजेन्सियाव ओमफ्राय थांफिनबा होनबाय नोंना अपारेसना इयाव जाला हायोबा नोङो आसामाव नायदो बिदि होननानै होनबाय ओमफ्राय दा आफाया होनबाय बेमारा बारा जागासिनो सार होननानै आसामाव नाय आयुष्मान कार्ड मोनबाय बिदि होननानै होनबाय ओमफ्राय दा आङो बेमारा बारा जाबाय नालाय खोब सप्तासे बा मास मोनसेबो थागोन होननानै आसा गैलामोन आरो ओमफ्राय आफाया फेसबुकआव मोननानै डाइरेक्ट इयाव फैबाय चिराङाव इयाव आफा बोराइ बाथौनि मुलि लांबाय मुलि लांनानै ओमफ्राय लोंनानै साननै थानानै देहाखौ स्रां ओमफ्राय बोलोबो मोनबाय जानोबो हाबाय थाबायनोबो हाबाय ओमफ्राय जेराव इयाव गब्लं दङ बियो मानबाय बिदि आरो ओमफ्राय दा गुवाहाटियावबो नायनो दा माबायदि नायगोन आंनि बायदि बेमारनि हामनानै थांनाय मानसिफ्रा गासैबो 7 लाख 8 लाख सोरबा 9 लाख सोरबा 10 लाख होनो बिदि आरो ओमफ्राय दा बे निग्रोमसोआवबो आंना 5 लाखसोआ थांगौमोन आरो बिदि ओमफ्राय दा आंहाबो जोनोमनिफ्राय फैनाय दा आंबो थैनो गोसो गैया फिसाजो 2 दङ हिनजाव दङ आं बे बुहुमखौ गारनानै थांनो गोसो गैया ओमफ्राय सोरनो सहायबिनो बर'नि फिसायाथ' अनखायो अननायालाय ओमफ्राय बेमार गोसा जानायाव बहुद सहाय खालामदों गामिनि मानसिफ्रा दा सोरनो डनेसन बिनो जोंनिखायनो जेबो सुबिदा कारेन्टबो गैया पन्सायतबो गैया बिदिनो सोर इनायनो सहाय बिनो सोर मिनिस्टार सहाय बिनो बिदि जादों आरो ओमफ्राय दा बे मुलिखौ लोंनानै मोजां मोनदों आरो आं दा जिउआव आं दा आंनि फिसा 2नि मोखांखौ नायनानै आं गाबबाय थायो बिसिखौ नायनानै गाबबाय थायो आं नोंसोरखौ गारनानै थांनो गोसो गैया आं थैनो गोसो गैया आं बे बुहुमखौ नागारनानै थांनो गोसो गैया जोंनि बे मुलिखौ जाखांनाय उनाव माबायदि रिजाल्ट मोनदों सिगाङाव माबायदिमोन दा सिगाङाव गासै मोदोमानो मावजोबोमोन आंना ओमफ्राय बे मुलिखौ जानायनिफ्राय जागा थाइसेल' थख' जाफिनबाय मावनाया दा बांद्राय बाराबो साया बांद्राय खमबो साया दा मिडियामाव दङ दा आं हामगोन बायदि मोनलांदों आरो मुलि जागाफा एसे खमायफा मुलि जागाफा एसे खमायफा मोनो आरो आं दा बेजों 3 जाबाय आरो लांफैनाया बिदि आरो ओमफ्राय बे गुदुङा गिदिर नालाय डाक्टारा मोननै बुस्थु लागायो होननानै होनदोंमोन आं